खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नखरनि जाना गासैनिसिमबो सोरांनि फोरबो एबा दीपावलीनि बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो देग्लायनि सोरांनि फोरबो एबा दीपावलीखौ आबहावाखौ नोजोर होनानै गोजोनै फालिगोन। राजखान्थि रांखान्थि समाजारि हारिमुआरि सोलोंथाइ गेलेमु बायदि बिथिंनि रादाब फोसावनो थाखाय जों अरायबो नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड बुब्लि फेसबुक पेजखौ बयबो लाइक शेयार आरो फल' खालाम। लोगोसे बड'लेण्ड बुब्लि इउटुब चेनेलखौ बयखौबो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। नोंथांमोननि थाखाय उदां आरो सैथो खौरां अरायबो फोसावनो थाखाय बड'लेण्ड बुब्लि खुलुमबाय गोजोन्थों। नोंथांमोननि मददआनो जोंनि थुलुंगा। खुलुमबाय चिरां जिल्ला बिजिनिनिफ्राय आं मोगथां बर' केमेरा पार्सन सुनिल बसुमतारी। क'क्राझार बिसमुरिनिफ्राय आं मिथुन बसुमतारी। जेब्लायबो सैथो आरो उदां खौरां फोसावनो थाखाय राजखान्थि समाजारि मोनफ्रोमबो बिथिङाव अरायबो नोंथांमोननि सेराव दं बड'लेण्ड बुब्लि। खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बरपेटा रडनिफ्राय आं खौरांगिरि अनजय बसुमतारी। खुलुमबाय आङो मुसलपुरनिफ्राय दिवाजु रामगयारि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि। नोंथांमोननि मददआनो जोंनिबो मदद। खुलुमबाय उदालगुरि जिल्लानिफ्राय आं अनसुला बसुमतारी। खुलुमबाय क'क्राझारनिफ्राय मिथिसार बसुमतारी। गासैखौबो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै खुलुमनाय जासिहरबाय। आं सिमिन सापरिनिफ्राय सुबिराम बसुमतारी। नोंथांमोननि मददआनो जोंनि थुलुंगा। खुलुमबाय क'क्राझार जिल्ला रायमनानिफ्राय आं सदिप नार्जारी। नोंथांमोननि मददजोंनो जोंनि थुलुंगा। खुलुमबाय धेमाजि जिल्ला जनाय हालामनिफ्राय आं गौतम बसुमतारी। खुलुमबाय आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि निजोम जारा बसुमतारी। क'क्राझार जिल्ला फटबुद्रा महकुमानिफ्राय आं सुदेम ब्रह्म। राजखान्थि रांखान्थि समाजारि गेलेमु बायदि बिथिंनि खौरां फोसावनो थाखाय नोंथांमोननि खाथियाव बड'लेण्ड बुब्लिया अराय सेराव। सनितपुर जिल्लानिफ्राय आं सोमदोन बसुमतारी आरो आंजों लोगोसे दं केमेरा पार्सन उपेन बसुमतारी। बाक्सा सापागुरि हालामनिफ्राय बड'लेण्ड बुब्लियाव आं एस के बसुमतारी।